खुलुमबाय लोगोफोर गासिनिसिमबो नै मागो दमासि टाइमाव माने गामिनिफ्रा फैयो आरोना बेरायनो गामियाव माने फिथा जानो फैयो आरोना नखर नखर बेखायनो नै जोंहा दिनै जोंहानाव गामिनिफोर दंफैयो बेखौनो एसे भिडिअ लाबाय आं लोगोफोरनो शेयार खालामनो होननानै थुदो लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि नायलांबाय थादो जोंहा सिगाङाव थांसैनो दे लाबो हाबा बेमार हाबा गैया जोंनिया अकेखा बे दा दाख्लैबो सोरबा थिखांबायदो सोर बिहामजोबा माबानि तामुलपुरनिनो ओमफ्राय नै भाजाया मोनबाय बान्दा कबि फुलकबि अमा बेदर होनानै एवदोंमोन आं भिडिअ लाखौ माने मोनजोब्बायानो आं एसे खामानियाव बिजिमोन आरोना नेगासिनो सिफुं लाफानांगौमोन ना दिहुननाय जायो र' दिहुननाय जायो र' जों होननायखौथ' ओमफ्राय नै सबायजों ना गोरान संगासिनो मोनसिगोन बेबो जा जिथिया थिखांगासिनो सारा खान्थाखौ ना गोराना Maya? No dengang pilih jakau dengang. Berabau. Aku nak nanya masih main sih. Ya, bergreen competition. Bergreen competition jadi nih. Yes, bagaimana pun friend kacau nih. Bergreen competition jadi nawa. Bergreen competition jadi. Bu mau naga. Ada geman punya ya nih mah bahasa saja bempre. Deh bu bawa orang bawa. Mama tuh sans deh. Mama tuh lagi lah. Tunja tuh lagi ya tunja. Oh lah boy cik. Sungkri lah boy. Ini sungkri kok. Sans sungkri. Buku nak. Mày bà bây giờ người ta cứ tao lục phim nó lại sao? 진짜 잠들 진짜 이사람은 아니에요. punya kedai percina terak itu mainnya. Pangsen di pangalan. 이거는 시청래 왜? 아부 사공고 근데 사공고 이거 나봐도 폴로 아니 봐 이탄에 있어도 안 봐보자 이사 있어. 아이 너 그 이거 에이 누가 반지인데 누가 세페네 먹으려 안 매라 알았어. Ay, cứ nào đâu, thằng mình đang ngồi xem cái này. Điếc lại sao salah.
Ayu. Itingnya mana tanggung ini harus tuh alas lu kamu sih kamu tuh mana? Iya. Sini kamu sudah betul apa? Iya, panjang pak. Ini sih berleng kan dia. Dia tuan pak. Mau jadi tanggung dia apa? Suka sih jangan ngomong pula. Kabri lu kasam kabri. Zai. Nageran itu. Alas. Jadi ini rekoran. Alas kita nih mau deh ini. Mar delele na fayda kok. Kabna kunci? Kabna? Gawang anu kunci. Ektan dino gabnu nama dini. Iki kamu sedang dangka ikpe. Keren lukis sedang macam ni. Dong ya. Kasam kabel dulu. Nuwa bay jebay bagian. Gamna kata apa gamna kunci ya? Mai. Oke ni apa sah ni? Harap bisa. Nang baik karo. Oke. Palugeran lain nagran. Orang kau selalu nang jelai ya. Januari pada sana dia tu bisa. Sobai nagran. Bapa iya kan dong. Bapa mungkin tu sana tu kalau begini. Ayah dulu ya ini. Ayah main kau dulu sebenarnya itu bisa ni. Misalnya orang di sini orang misalnya tu. Ayah dulu orang tu misalnya. Ayah mensupport pasal. Sini, susah. Sini ada yang sekilas nunggu. Nunggu macam ni macam ni. Nunggu ni ni ada kau bari perang nunggu. Susah pun nak sanggup naik. Kulun menai man mansio. Susah. Ini bukan nanti masuk ke sini ya. Coba tu nang lagi tu naik di nalanda. Dikai tu berapa ya bang ni? Ini salah itu so. Ini salah itu so. Ini lagi tu pengenalan ya, kita lain dar, nem selama jadar nule. Barising. Barising lah mana kenapa ini? Lama kan Syria. Barising pada. Nah, bibas seperti ya, masih na, lagi perang itu terale. Dulu mau kalau ada bibasi bukan hangkrem, berkembang dari nakai. Upai ya, masa mungkin. Nilai mun femen tu kau ingin jio. Tahu lah kasihan pada. Barising naik. Ay ni sano. Baru nuwa. Ay sana lah. Ay sana. Ayong mana pada. Oh, lain ketan. Lain ketan. Oh, sana. Adi. Gelincing.
गालांसैलाय मायो मैगंखौ गाग्लिजोब्बाय ओइ इखि माबा फोदों खोमा इसा दुन्दिया फोदों खोमा खोनायाखैलै मा हे इसानि सैमायानो सोंहरबायानो जोंखो नायना जानोबा ओइ मैखुन जानो बायनो जा मैखुन दे मोजां आलासि फैदों इसा आलासि दरथार दाउला खासि जानो बायदों मोनफैबाय मारैसिं फैदों दा माबा खासि जानो होननानै माइबानो खालिथारसो ओमफ्राय ओरैनो माबा संदों आं नायगिरदो र' मा नोंना गैया नायगिरदो नै माबा मासि आइदिलै र' गैलानोलै जोंनि भागोआव दाउला दाउ खासियानो थांफिनसै ए नै नुवालै खामसिथार खमायगोन खिग्लिजोब्बाय गथ'खौनो मा बाथिखौ apa leler leer dengan sini bala baba mami thay sari kama lagi mau bisa nongkan salak iya salak है दाउला खासि ये क्या है ये दाउला खासि मादैमोननियाव दाउला खासिनि बेदर ओइ बियामनो मोना संनो रोंथाराहाय आंनो संगोन नै जाजाया महारानिया मादैया संदो दाउला खासि होबाय थाव सोरबा जानोबा फै दाउला खासि जानि हाइजें खानांगौ सालाक बानायदे मागोनि पार्टि एकदम जमा माबा दै आं हले राना दै आं संखांबाय रान्दिनिया रानखानांगौ आं उन्दुनोसै होनदोलाय उरुवा मानदो दाउला खासि संग्रायानो रानलानो राना आं खनसे जाना नायनो संगोन ना मोनाखै नै सानाय नै जाम्बा गोथाव जादों ना सालागा नाइस जादों संख्रि एसे बुंबा दालाय इसाव जासो होननाया दामानो खरखांबाय थादोंलै फालौ आलु थाराखै गोबाव फालौआ हानाय फालौखौ हनै दाउला दाउ बेदर खासिखौ जानोसै जानांगौ अबे गेसाथनि जानो अ खजायाखैलै देग्लायनिया साननि आसार माबा आसार लायफैयालाय खाथियाव दाउला खासिया इना दै दोङो इहाय फैदा आरो मा दुन्दिया रंना मा जादों खासिया उननिया जानोसैलै नानि खानाय गोलाव जाया जाखांना फैबाय न'आव थांगासिनो दा सासे उन जाबोबायनो थांसै बाय बाय थांबाय खासेया खथाखौ बुगारासैलै दहाय दाउला खासि बेदर जाना फैबाय जोङो रायजोफोर थांगासिनो गय जाबाय मोनाबाय बाय बाय होनदो दानि
थांगासिनो न'आव थांफिनसै